जोबथेसालिनिफ्राय दिनै सा 35 एनडिएफनि लिडार आरो केडारफोरखौ नैबे क'क्राझार जोबथेसालिसिम लाबोबाय मा फोरमायगोन? नंगौ जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआईए केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआईए नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेवहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों। आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों। थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआईए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों। आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों। आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन। आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन। आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआईए केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय बा जेलाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला। बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों। हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों। थेंक इउ। जोबथेसालियाव बारग' एनडिएफबिनि माखासे केडार्स आरो लिडारफोरखौ लाबोबाय मा फोरमायगोन? नंगौ थारैनो नोंथांमोना दहायनिफ्रायनो हयथ' बिजिर लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै लाबोनाय जाबाय। सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जिल्ला हरनायनि पार्टिकुलारलि एनआईए स्पेसियेल जायफोरा केस दङ बेफोरखौहाय जाय जिल्लायावहाय केसफोरा नांनानै दङ बेफोरावहाय लाबोदों। थारैनो दिनै 20 तारिखआवहाय दिनै क'क्राझाराव दंमोन दा दिनै क'क्राझाराव लाना फैबाय। बेवहाय स्पेसियेल एनआईए केस नाम्बार 01/2015 बेवहाय 13 दङ। नामखौ आं बुंलांला गोबाव जाहैगोन। बिनि उनावहाय गासै स्पेसियेल एनआईए केसआ क'क्राझाराव 4 दङ। बे 4 केसखौ लानानै दिनै बिथांमोनखौ लाबोबाय। आरो स्पेसियेल एनआईए केस नाम्बार 06/2015 बियोहाय गासै 14 जन। बिनि अनगायै गुबुन दंबावो जेरै नैबेयो सेरफांगुरि पिएसनि आन्दाराव दंमोन। ओमफ्राय गासै बिदिनो दिनै 35 जनखौहाय क'क्राझाराव लानानै फैबाय। बिथांमोननि केसआ दिनैनिफ्राय जालांबाय थासिगोन। नेक्स्टआ माब्ला जागोन बेयो दाबो डेटआ फिक्स जाथ'वाखै। दा खालामगासिनो दङ। जुदि मोनोबा नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबावगोन। आरो जों मिजिंथिदों एक्स एनडिएफबि हिसाबै मोजाङै मोजां बिथांमोननि बिजिरनायफ्रा जायो आरो बिथांमोना जेन उदां अख्राङाव गयो जों बेखौनो हास्थायदों। आरो जों खावलायबाय थादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जोङो अराय सम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो। जिहेथु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अराय सम खामानि मावबोदों। आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो जों बेखौ एक्स एनडिएफबि हिसाबै अराय सम कामना खालामो। औ बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय। केसआ जोबागौ मानि बिथांमोना
क'क्राझाराव थानांसिगोन बिनि अनगायै चिरां दङ बाक्सा दङ बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो नाथाय केसा गुबुन गुबुनावबो दङ दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन बिथांमोनखौ दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन बेनि अनगायैबो गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव एनडिएफबि केडारफोर दंबावो माखासे जायफोरा गबर्धनायाव दङ बेथ' बिथांमोनखौबो लांसिगोन बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन जिल्लायाव जेफोराव केस दङ गासिबो लांजोबनाय जासिगोन जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।